আজি ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰাৰ কথা আছিল, কিন্তু আমাৰ যেতিয়া অবজেকশ্যন ৰেইজ কৰিছে তেওঁলোকে কৈছে লিখিতভাৱে দিয়ক, কালি 11টাৰ পিছত স্পীকিং অৰ্ডাৰ হ'ব। এই ধৰণৰ মূল বিষয়খিনি এইখিনি। আজি নহয়, কালি ফাইনেলি হ'ব। বাকী কিছুমানৰ হৈ গ'ল, 4-5জনৰ মানৰ কালি হ'ব। বাকীবিলাকৰ কিছুমান কুৱেশ্যন ৰাইজ কৰিছে, তেওঁলোকে লিখি লৈছে, সেই সম্পৰ্কত তেওঁলোকে অধ্যয়নটো কৰি ফাইনেলি কালি অৰ্ডাৰবিলাক দি দিব। মোটামুটি 3-4-5জনৰ মানে হল হৈছে, বাকীখিনি ক্লিয়াৰ হৈ গৈছে। অহাকালি হ'ব। মানে আমাৰ পৃথ্বীৰাজৰ সম্পৰ্কত ৰেইজ কৰিছিলে, কিন্তু শেষত মানে যিহেতু চিৰাঙৰ DC ৰিপৰ্টটো ঠিকে আছে, সেইকাৰণে তেওঁৰটো অলৰেডি হৈ গৈছে। হৈ গৈছে। থেংক ইউ। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।